जतन खुलुमबाय खा ते हामजाकमुं ते चिबाय ते बिसिकतान जतन काहाम खुलुम तंबाय थों तिनी फेसबुक लाइव फाइमानी रिजन बेलाय नांकुकमानी बेलाय इम्पोर्टेंट नरक जतन साइमनो मिया लास्ट डेट स्टेट लेवल बुशु फेस्टिवल ऑर्गेनाइज बाय त्रिपुरा चुबलाय बुथुनिंगै मियावा पाइथाक प्रोग्राम तमने जलियावा आजागा बुबग्रा नगरेंगै फाइसपनागा नगरा अकरा मिया बुबागर अलरेडी राजबारिनि बो फाइका राजबारिनि फायै ओमफुर हेकेबाले हदानि प्रोग्राम ओमपी बाय ओमफुरनि कसारो आ जागा प्रोग्राम खाइबैयै बकरु फाइना कक दंमनि इंगे फाइका फाइमानि परे ओमपुरनि हदा प्रोग्राम हापका मुम दिनि उद्बोधन निजे मुम रक सजनाय केनेल जो सबाय खा केनेल खाइबै खा एपरे बुबागरा खुद नर जतन साइमनो बुबागरानि आसक सरि हामथाया बोलते आसक अलवेज काहाम आसक तंगया अनसमय बिनि प्रेसार दङ बा यूरिसिट प्रब्लेम कमा दङ बाट मिया हदानि प्रोग्राम फाइमानि बागै फायै आ जागाव तामनाय जातिर सकबाय खांकेन आचुक बायै आरो सपति बासन दखा बिन परे बरम गराम चिनि एमडीसी सार दासक बा स्पीच दखा बिनि स्पीच पाइखाना बुबाग्रा लगिनो माथांका रेस्ट रूम तामनि बागै रिजन एकतानो ब आ हदानि प्रोग्राम स्पीच रिमेले बासन रिमेले कक्सि साइमालिया ब डाइरेक्ट रेस्ट खाने माथांका ताम बागै बिनि हाई प्रेसार दे बिनि सरि एमन हाई प्रेसार का पर ओभार बनि बागै ब डॉक्टर नाहाका कस्टमर डॉक्टर नाहार बाय जत चनाखा 2 घंटा रेस्ट खारिका हाइपेन बिनि हाई प्रेसार कमिया ने करू फाने कक तमनि बिनि प्रेसार बारिमान बागै कारण बर सरि पारफेक्ट से जितु थांमानाय बिले ना इनके करबुगो मिया जलियाव फाने खूब चेष्टा खाका बुबाग्रा बाट बिनि सरि हामियानि बागै ब हरनि मिया हर कुथुकमानो अलमोस्ट 11:30 रम खाना तेस लाइखाना आफ्रा बथाङै हरनि 2टा 2:30 राव सगै खानोबा राजबारियाव खूब रेस्ट कष्ट खायमा थाङा हांके जों नगौ मियाव काइसा हर आचुक तो एकता रकना काइसा त्रिपुरा न्यूज 8 नि अनार बरम गोनां दारा जेस त्रिपुरा नां कुशन सोंना मुसंगो नों निजे मिया त्रिपुरा चुबला बुथु दंगो आं निजेबो त्रिपुरा चुबला बुथु मिया दंगो इनके इन ऑर्गेनाइज काहाम न चलि दंगो काहाम नंगै दंगो सक्सेस खाचिन ऑर्गेनाइज खायमानि त्रिपुरा चुबला खायमानि फियाबा तामने बागै तिनि बबिनि न्यूज बुबाग्रानो एमन बेबो सागाजे हदानि प्रोग्राम थांगै त्रिपुरा चुबला प्रोग्राम बयकट खाइरु बा बयकट खाइका आबगे जत त्रिपुरा जाति रक जत माने वाना जाखाइता बाट बुबाग्रा त्रिपुरा देरमाया बेले जतनो हामजागो फिया नों त्रिपुरा न्यूज 8 से जे ओनर मालिक बरमन दाराजेस नों निजे से त्रिपुरा सांखांके नों तान बागे अ दिप मतके पॉलिसिस नाम नों से डिवाइड पॉलिसिस नाम त्रिपुरा सानो तास नाम दि म चाया नों तान बागे चाया हंके नाइदि बरक मनु सुंगै तब अनेक समय 2टा 3टा प्रोग्राम दंगो काइसा प्रोग्राम जदि प्रोग्राम खाइते खाइते सरि हामियां थाकांके बते काइसा प्रोग्राम बागे अटेन्ड खाइनैबा तार माने बरम गनां राजेश त्रिपुरा सार आं सार होननायनो नों जे त्रिपुरा न्यूज 8 निजे नोंबो सिगा ते तम बुबाग्रा त्रिपुरा न्यूज 8 भारत न्यूज खम्बासे बुबाग्रा सा नाटक सुरु खाइगाफु मकोनो ककंखा नाकि नों त्रिपुरा न्यूज 8 नाकि नों बुइनि दालालियो दंगो त्रिपुरा न्यूज 8 नि मालिक नाकि नों बुइनि नेशनल पार्टी नि दालालियो दं नों जे मिया बुबाग्रा अलरेडी फाइजाक बिनि सरि सा खामिया बागैसेबो रेस खेगा हाइपनो बकि फिल्मा थांका सामनि बागै बिनि सरि हामियां बा मा किफिल सिनाय बिलेना इनका माने से त्रिपुरा न्यूज 8 से उल्टा फुल्टा न्यूज सुइसे जेमन जाति बे जाति ने डिबेट खाइनाय खा नले बिन न्यूज ले नों बुसु मेलानि टिसिबि नि बुसु फेस्टिवल नि आ जागाव चिफ गेस्ट हिसाबै बुबागा फाइन कक्ता माने अर फायावै हदान प्रोग्राम थांगो अमतके सियो बाट हदान प्रोग्राम हदा प्रोग्राम थांजा ठीक नो बुबाग्रा हदा प्रोग्राम सासे कांगे अटेन्ड खाइमालिया अटेन्ड खाइमातामा बासन स्पीच रिमेलिया बस अरन चीफ गेस्ट बस बासन न नांगुलेना
bos speech na nangle bo speech se rimale ya yakari mathanga yakari waise ba restu mathanga te direct doctor to nai jage horni for 3 থেকে 4 hours rest khaye direct thangka nuyung mi horni 2টা 35 to 39 minute sogoyo rajbariwo nke যদি সে নং যে সামান মতে তামা হদানাকে হামজাগো তিপ্রা চুবলাতন হামজা অকক সাইডল নংবা তারপরে পুরা নং জাতিগত খাইনাই দङ জাগাবो बुबाग्रा जतन हामजागो बुबाग्रा मिया हदानि प्रग्राम फाइमा सासे बासन सिरिमाने या बरम गाना बिकास जेबरमा मिनिस्टार दङ बन बो सोंनि दिबेना आसक न आंते कोनो कक सालिया फियाबा तिप्रा न्यूज 8 नि ऑनर बरम दा राजेस न ngैमानो नों केबो नेशनल पार्टी नि चुक्लियो दङ हाइसे किन्तु बुबाग्रानि थानचानि मारिनो तिप्रासन बजतन हामजागो मिया फाइकामु 100% फाइकामु मिया फाव अलरेडी राजबारि नंखरि फाइजाक्सि आरो हदावा खिचा स्पिच दिबे हेंके यां करबु सपायनाय साता दिगो अमते टाइम दंमानि फियाबा बिन आर से स्पिच मिया आरानि सिमिसे डाइरेक्ट रेस्ट रूम खाइसे मा थांगा फिरगय तार माने अनेक वानसु दिहाइसे आसन कक सानाय चिनि तिप्रा सानि बागै बुबा दङ आ तिप्रा चुबला बुथुनि जत अर्गानाइज खाने जत न बहाइनो ठीक दङ बरबो जतन साइमनो only तिप्रा न्यूज 8 नि ऑनर बरमन दाराजेस नों निजे सिटिदि दे सियां ना सिउइ दे नों अमाताके चिनि बरन खयरानि खाने बागै जाति बेतिनि डिबेट खाने बागै नों मते पॉलिसी खागा बां साइमिया बाट नों नेशनल पार्टी नि चुगलि दोंखाबा बां साइमिया बाट नों केबनि दालालि दोंखाबा बां साइमिया आं खोनावो ते नुखा नों तो जेलाव हाबजा फुनुक माने बाट आं अमरक सना सानथाया इदिस पियर पर्सनल मैटर बाट नों बुबागन बागै जे बेबेन मिया तिप्रा न्यूज 8 जे हर हाइलाइट खेका नेगेटिव बाबे जातिगत खाने बागै बाट इट्स नॉट गुड फॉर आवर कम्युनिटी जतना हामबाय आबन्ति नों दातिनो ताम खाइने खाइदि नों माबदे साननाय ना ताम साननाय नि इच्छा बाट नों अमते खाइमेल बेले चालिया अमने जों कन्डेम खायो तिप्रा न्यूज 8 ऑनर न आं बेले जाजागलि याबनो खुट्टामागा आंनि सागि दङ दफनाय नों बुसु खायका आं साइमनो आं बुसु खायका मुसनु साइमनो बाट निनि म पुरा नेगेटिभ मांसि बुबाराखौ नों केबनो खागिया आसु नोंथों अकक सनमै फायो काइसा बरक मुनिसिना बुबागाराना खारक मुं हामजाक मुं बुबागारा पारफेक्ट सरि काम दङ बजु तुकनाय बिले बुबागारा हदानि प्रग्राम थांपासिबो बासन सिरिमालया बासन दियासिबो मा थांका था सरि हामेने बागै गे वानसु नगरे नों बागे न जागबा हदाना सिमि हामजागो ए परेनिनि ए जिब्ला जुबता हामजाखौ नों अबताके डिबेट खायनायबा नों तिप्रासिदे नमता बागे डिबेट खायनायबा नों जेसिबन डिबेट खायनाय दि तिप्रा चुलबुथिनि जत बरक साइमनो आं निजेबो साइमनो हतबा नों केबनि पॉलिसी दङ हाइ सुजाक डाइरेक्ट हाइसे आं सुजाक नों करबोगा तिप्रा जुबलावथ और जागा एंट्री खायनायनि सिगां बिनि सिगां नों तामो नाटक खायखाबा आं निजे साइमनो आंबो कक सालिया आसुनो जतन फेजु लाइव आं फाइमानि मन रिजन्स बुबागारान दातिनि बिनि मिया हाई प्रेशर बिनि 195 इंजाक 195 ओब्लिक्स 120 बेले हाई प्रेशर दङ बुबागारानि आबागै डॉक्टर बन पूरा टोटल रेस्ट खाइदिन साव 2 घन्टा रेस्ट खायका ओनली 2 पॉइंट्स कमियो बुबागारानि हाई प्रेशर सुवान सुनायदि आसुकनो आर नरंनो जतन कबुगनाय मता हाई नेगेटिव कक सानाय रंनि मता हामिया चिन दफा दफा सिखांनाय कमा न्यूज पंथों नेटा पंथों मता लगितार दि जत्त थानसानि लामो दफान लगै तिब्रे जुबलथों हदांथों निने हजागिरिंथों निने कलइं समाज जत्त चुं दफान समाज थानसा मातंनाय अवश्य मुइतो नरंदि आर जत्तन न काहाम क्रम तंबागै बुसुबास पालवै जों काहाम के वालाय सुलाय केके जत्तन तेबिसा जों काहाम के तंगै दिन दफान बागै वानसुइ थांलायानो जोंनि कमिटिनि गाहाम खाइस तांलायानो जत हामबाय ते खुलुमबायखा आरो आंनि जतन बुबागार मनरक सुरिबायथिं बुबागारा स्ट्रं थंतेबो आरो मन सानाय मताहाय न्यूज रकनो जों इग्नोर माखानाय मताहाय चिनबे गाहामिया नरक बास्तब न नायदि कुबैनो लगिरि दि हाइसे जुदि आं जुदि चेना कक्साका आनो लगितार दि किनु कुबैनो से लगिरि दि हाइसे जतन हामबाय खुलुमबायखा